खुलुमबाय, आं टिना रानी ब्रह्म नोंथांमोनखौ गोदान बर' खौरां चेनेलाव बरायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। कंग्रेसनि एमपि रिपन बर'आ आसामनि पिएम किसान स्किमनि जाख्ल'नायखौ सिबिआइनिसिम दाबि दैखांदों। बिथाङा बुंबावदों दि गासै आसामाव दासिम 19,47,000 आबादारिफोराल' मोननो हाथाव आरो 11,72,000 आबादारिफोरानो नंखाय होननानै फोरमायथिदों। उदालगुरि जिल्लानि माखासे गोरिब ओचएसनि फरायसाफोरा आसाम सरकारनिसिम एन्ड्रइड मबाइल मोननो खावलायदों। आसाम सरकारा गुवाहाटीआव जौनि हम डिलिभारि खालामनाय नेम खान्थिखौ फोसावना होयो। गुवाहाटीआव ब्रह्मपुत्रनि गेजेरजों रप वेनि थांलाय फैलाय खालामनाया जागायफिनसिगोन कभिड-19 नेम खान्थिजों। कृष्णाकान्त हन्डिगै स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव 6 दाननि कर्स फैदों। जापानिज लेंगुवेज आरो कालचार आयदानि सायाव मेट्रिक पासफोराबो लानो हागोन। मिडियामआ इंलिस जागोन। एडमिसन फिसआ 8,000। एनएलएफनि गाहाय एम बाथाजों लोगोसे 23 सोद्रोमाफोरा सारेन्डार जादों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बरायहैदों। टकिय' अलिम्पिकआव भारत हादरनि 127 बादायगिरिफोरा बाहागो लागोन। गासै 18 गेमआव बिथांमोना बाहागो लागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। थेंक इउ।